Hello friends, Boreba Bodo Zubinfo official YouTube channel big updates होफैबाय MTS final result बेनिफ्राय Havaldar post आव बेसेबां काटअफ थांखो जों डिटेल्स खौ नायगोन गोबाव खालामा सो गोबां नेगासिनो दंमोन जायनोखि दाखालिसो एग्जाम जोबजोबबाय नोंथांमोननि MTS post आव 10 फार्स्ट लेभेलाव सो बिनि फाइनल रिजल्ट बेयाव नोंथांमोना अनलाइन एग्जाम होदोंमोन दा बिनि ओंखारबाय लोगोसे जायफ्रा Havaldar post आव क्वालिफाइड जाबाय नोंथांमोनाहाय नोंथांमोननि फिजिकल टेस्ट दङ एबा डेट ओंखारसिगोन दा लोगोफोर गोबाव खालामा जों नायगोन डिटेल्स खौ दा लोगोफोर बे जाबाय जोंहा रिजल्ट शीट जायनोखि नोंथांमोना MTS post आव पास जाबाय नोंथांमोननि रोल नम्बर्स ओंखारबाय एन्ड बेनिफ्राय Havaldar post आव जायफ्रा पास जाबाय सो नोंथांमोनाहाय फिजिकल टेस्ट आव थांनांगोन बिनि सायाव डेट फैला आं नोंथांमोननो शेयार खालामगोन दा बिनि सिगां जायफ्रा नोंथांमोनाहाय साख्रि मोनो सो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो लोगोसे Havaldar post आव सेलेक्ट जादोंबा नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो दाबाव एन्ड बेनिफ्राय माखासे नर्मेलाइज जानानै काटअफआ गोजौ थांदों सेसन 1 एन्ड 2 खौ लानानै सो नर्मेलाइज खालामनानै नोंथांमोननि साख्रिया जादों सो बिदिब्ला जों दानिया नायनोसै फैदों माखासे डिटेल्सखौहाय सो बिनिफ्राय बे माखासे रिजल्ट शीट नोंथांमोननि रोल नम्बर दङ एन्ड बेनिफ्राय खायसेया वेटेलाव दङ दा माखासे सस्पेक्ट थाखाय सो बिथांमोनखौहाय वेटेलाव दोनथ'दों आरो जेब्ला क्लियार जायो बिथांमोननि रिजल्टआ ओंखारगोन एन्ड बिनि सिगां जायफ्रा फार्स्ट जायो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबावथार मानोना काटअफआ बेसेबां लेभेलाव थांदों जों बेखौबो नायगोन दा बे जाबाय काटअफ वाइसआव थांदों नोंथांमोना बेवहाय नायबानो जाबाय नै एन्ड बेनिफ्राय जोङो गुवाहाटीखौ नायगोन आसाम स्टेटआव गुवाहाटीयाव बेसेबां काटअफ थांखो जोंनि ST लेभेलाव एन्ड नेक्स्टआवबो नोंथांमोना जाहाथे नायो अब्ला आइडिया मोनगोन दा ST होनोब्ला सो नोंथांमोना मोनदों नै 130 गाहाम थांदों काटअफआ सो नोंथांमोना बेयाव नायदो नै आरो लोगोसे इउआरआवहाय बुरजा थांदों 144.75 काटअफ थांदों Havaldar post आव बिथांमोना फार्स्ट जाबाय एन्ड बेनिफ्राय फिजिकल टेस्ट आव फार्स्ट जाबानो बिथांमोननि साख्रिया जासिगोन दा जायफ्रा क्वालिफाइड जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो दाबाव एन्ड MTS आव नोंथांमोना जायफ्रा फार्स्ट जाबाय सो नोंथांमोननि साख्रिया जानो थांगासिनो दङ सो बेनोमोन नोंथांमोना चेक खालामदो दङना गैया बेनिफ्राय कमेन्ट्स खालामदो एन्ड नेक्स्ट लेभेलावबो जाहाथे नोंथांमोना मोजां एग्जामखौ होयो एन्ड बेनिफ्राय काटअफआवहाय सहैनोब्ला सो नोंथांमोना एसे खस्थ खालामनांगोन मानोना बिनि सिलेक्शन प्रसेसआ एसे बुरजा मार्क्सआ सो बेखायनो MTS नोंथांमोना साख्रि मोननोब्ला सो नोंथांमोना एग्जामखौ मोजां होनांगोन